जादों नै बाबामोना अनला ओंख्रिजों। दुन्दिया दङ ओरै। संख्रिया माबा खोमालै बारा नाङादां ना। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनै फेमिलि जमायै पार्टि जागोन आरोना। पार्टि जानायनि फैसाया जाहैबाय जोंहा बिबोनांनि हाबानि माने आथिमंगलाव गन्थं सुनाय मानायनि फैसा मोननाय दंमोन आरोना, बेखौनो जोङो जायाखैमोन। नै हाबाया बोसोरसे बारलायलायबाय, ओमफ्राय पार्टिखौ जायाखै आरोना लोगोफोर। माने खामानियानो सोलाबलाया आरोना, मानसि बुरजा नालाय सोरबा सोलाबो सोरबा सोलाबा बिदि जाबाय थायोमोन आरोना। टाइमानो मिलाया मिलाया बोसोरसे बारलायलांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनै टाइम मोननायखाय जानो नागिरबाय आरोना लोगोफोर। जोंहाथ' रबिबारबाल' सोलाबखायो, ओमफ्राय रबिबारखौनो लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जों दायो गामियाव फैबायबो नै, ओमफ्राय आइमोननाव हाबग्रोबाय, न'आव हाबग्रोबाय जोङो। नै जोंहा लिसु फिथाइया जि मोजां जाबाय आरोना, फिसा जाबजा दावराव भिडिअ बानायबाय थानायावनो नै लिसुआ जि मोजां जाबाय। जों दायो थांसै आरोना, बाबा सासेनावसो जागोन आरोना, बाबानि बिदा फंबाय जमा आरोना, बिहामजोफोर, बाबानि बिदा फंबाय, आइमोननि बिजावजालि जमा जागोन आरोना। जों दायो बाबानि फंबायनि न'आव थांसै आरोना लोगोफोर। जों दायो बाबानि फंबायनि न'आव मोनफैबाय आरोना। ओमफ्राय नै जों दायो मैगं हागासिनो लोगोफोर, संनाय खावनाय संसै आरोना। दायो नायलांबाय थादो मा मा संनाय जायो। थालिर फस्लाबो संगोन आरोना। होखानानै नामा? बिथिं अमा बेदरा, अमा बेदर बानलु होदों एरबावाखै, ओमफ्राय भिडिअसो बानायग्रोबाय। नैबे जाबाय ब्रयलारजों अनलाजों। अमाया मा जाखो? न'नि गोजाल' रावबो गैखायाबो। अन होबाय नै, अन गोथावथारदों, मानसिखौ सिनायासै। अनलाजों ब्रयलारजों खाथियाव थाजाबालाय गुलदुब गालाब मेजेर जागोनबो। नैसो अमाया दागाव बेरदेरो। नायबावलाय खनसेबाव। औ फाजा मोनैनि दावरावथार हालाहां बिसोरखौ। जोंहा खिथुआनो सौदावहां सौदावहां ओंख्रियाव गोलैलांलायलायनो नागिरो। ओमफ्राय बेखौनोथ' जा साफा जोब्बाय दासो। बोरो अ खारै आरि संख्रि नांबासो गोथाव जायोथ'। मोजां साखिबाव बिदि बिदि होननानैनो दा ओंख्रि माबा रा दैया दै गुदुं मोनबालाय ब्र' जाबावगौमोन। संख्रिया माबा खोमालै बारा नाङादां ना। दे होबावदो। आं हमखादों। बेदरजों मानसि नुजोब्बाय दा। बेदरजों मानसि नुजोब्बाय एसे खामजोब्बायानो जोंहा जासिगोन। सिङाव माबा एरना हो। एरगोना। बेदरखौ बारा माबा नुवाखै आरो। जासिगोन दे खोबाबाबो। खोबनांलायला ना? खोबनांला दे, रानथोंसै। नै गावदां दां नुदो। दुन्दियाखौ मानो दाबानाखै? दुन्दिया दङ ओरै। जाथ'बाय नामा? हो होथ'वा र' होथ'वा। एरना हो बेदरा साला दिनै। दा मोनबा देखायनोसै हाय सिनायला उखुन्दैजों माजों। ब्रा संसै दायो। नैबाव जानलायबाय नै, थाव होनोसै र' एबाराव। थाव होनाय साराय फुदुंदो र'। लाबोबाय दै लांसै जोंहा रान्दिनिया मेंबाय होनदों। होदो। नै बेखौ होनसै लाब्रायाव लाब्राबो मानसिबो नुदोंना? नुदों। लाखेबगोन र' लाखेबग्राखौबो थालिर लाब्रा, थालिर फस्ला, आलु, जोगोनार, ओमफ्राय नैबे मा होनोमोनलाय अन्थाइ बाजाब, बोरमा दारि, ओमफ्राय नोरसिं। नोरसिं। रागाव जागोन दा हाबाय। जाला माखौ र' र' नोंसिनि मामिया इउटुबाबो जादों भिडिअग्राफार जादों। र' खोबनानै दोनथ'नोसै। नाय भिडिअ लाग्राया ओमफ्राय लाब्राया थालिर फस्ला, जोगोनार, आलु जानोसै जोंहा। नै नै बेना बयलार, बेयाव अमा जाया। जानोसै। मा नों जाखांबायबा खाजि थाइनैसो खाना लादे। औ खाजि सुना दे जानोसै जोंहा। आं जाखांना। दे जाद' जानोसै जोंहा। बाखियाबो ओइयाव दङ, बिसोरखौ भिडिअ लाथ'ला आङो। ओइयाव दङ मानसिफोरा, ओइफोराव दङ। भिडिअ लाथ'ला दायो, ओंखाम जाबा लानोसै आं बिसोरखौ। जादों नै बाबामोना अनला ओंख्रिजों। बे बाबाया अमा जाया, ओमफ्राय माबा मा होनो बयलार जाया, अनला जायाखै बेहा। बाबाया जादों थालिर भाजा। अमा भाजा। अमा भाजा। दा बिहामजो दायो माबानांगोन जों सानैनिखौ इनो बथिगार आंजों मियानो रायलायखानाय। अ जागोन दे, दा मोसा जाखांनानै बाबाया जाखांबाय। बथिगारखौ। बाजाबाय। जादाय माबोरै जाखो अनला ओंख्रिया? माबोरै जादों? ए दे नैबेया जायानो। आया इथिंबो जाय फारा फारि लाब्रा लाब्रा ओंखाम जानायानो इथिंबो ए बर' मिडियामसो बेया नै। ओंखाम जादों, ओंखाम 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 जादों। मामिया जाथ'वानो, ओंखाम जाथ'वानो। थिंबो ओंखाम जादों। खुनजोआ ओंखाम जानाया आराम आराम दे, मोजां जाना हो। गावदांदां साइस नुथारदों। ओंखाम जादों बोरो सासेलाय बुवा दे सो बेदरा माबायदि जादों खिथाहरदोब्रा एसे मबाइलाव। बोरो गोथाव जादोंना जायाखै अनलायालाय? बिहामजोफोरनि संनाया गोथाव जाखायो दे। ओइस दे जादो दे, जोंहा जानोसै एबाराव जादो दे जानोसै। जादो। अनला ओंख्रि लागाव दे जादो। आं नांला बानलुखौ, आं नांला, आं लाखाबाय। आंनोबो नांला गैया माबा गरम। कुन नांगौ हा? आदा ओंखाम जादो आदा। बोरैबा थारैयो। दे जादो दे, जों ओंखाम जाग्रोनि। नालाय जादो, जाग्रोनोसै जोङो। दायो जोंहा नै जालायबाय, बिखुनजोफोरनो खुरना होखांबाय, बिहावफोरनोबो खुरना होखांजोब्बाय। दायो जोङो जागासिनो बिहामजोफोरा। ओमफ्राय सासे दंबावोमोन जोंहा बिहामजोआ, ओमफ्रायो बेलेगाव दसेनो थांनांबाय आरोना बेहा लोगोफोर। ओमफ्राय जों दायो साथामजों जागासिनो नै लोगोफोर। ओमफ्राय बिखुनजोफोरा जाखांनानै मोसागासिनोमोन आरोना। ओमफ्राय गान गोदान गोदान दामदोंमोन, दायोथ' गानखौ होनो हाया, कपिराइट जायोना माबेबा माबेबा गाना। ओमफ्राय दायो देखायनोसै आरोना मोसाग्राफोरखौ, जों जाग्रोसै आरोना लोगोफोर। मोसागोन बागुरुम्बा हाय हायना बैला। हालिया आंलाय बाजै। आखाइखौ सिखायनाय मोसानायबा मोसानाय मोसानाय थां। जेबो नङा, मोसानांगौ थां। ओइ, मबाइल हर। मबाइल हर। मायासे समायना। फुख्रियानो नै गोथां जालायजोबलायबाय फुख्रिया मा बुस्थुबा बे गोथाङा मिथिला आं। जाखांबाय थांसै एबार न'आव थांसै जोङो। 5:30 जाबाय। हाब बे थाबथादों खोमा इया एरख'गासिनो खारग'हाय। बाया आंना फिसाजो अमा नायनो अमा फिसाजो अमा नायनो लेंगबगासिनो। बेलाय अमाया नै आबैनि अमा आबैमोननि अमा फिसा गैया मा बेना। फिसाखौ नागिरदों मालाय गरम बाबाय आङो। होथारबायहाय मोसानाया। र' जोंहा फट'क लादों नै। मामिया थांलाय आबै थांलाय आबैदो आबैजों हाजेव जेव हाजेव जेव। Ratul side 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 side. No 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 action action. मोसाथेना नायदोंमोन आं सल' खनलामा थिखांबाय थादोंमोन आङो भिडिअ बानायनो हरखादों। थांसै जोंहा थांसै। थ' गारि दिरुनदों। आयु फाग्लाया। ओइ लाखांबाय आङो। ओरैजाय दे थिखोबाय आं नै। नै मन्दिरा मोजांथार बाबामोनना। नै बाबाया बाबानि न' बेयो। मा खालामदो? बेसेबांनो मोजाङानो दखैसाना मोजां नै बरिया जानाया गोजौ गोजौमोन। दाम गोसानि खोमालै आइफन नामा? आइफन नङालै थिखोदों। फनखौ नांलाया खोमालै मोनबाय थाखायो। दे आंहाबो खुलुमनांगोनहाय बोसोर गोदाननि। र' र' दे खुलुमदो दे। खोनानिया फैलाय। गोलावथार जानोनो। सोंथ'लाय लांदोंनो। साइड जालायबाय आंबो खेबनै साइड जालायबाय साइड जालायबाय। आइफन। माबा खालामाखै ना खुलुमनायखौ। थिखांनो हालायाखै। मोजां बर'लै आबै। जमा जमा मोनजाथों। मायाव थांनो जायो? ओइ थाजोबदो बयबो थाजोबदो। दा थांसै। फायबाय था फायबाय था। लामा थिखोग्राया। आयौ, मारै जाखो गारिया? खारलांफैनो नागिरदों गारियानो। बाइक गोजौना। मानो लामाखौ संना दोनाखै? ओइनो थांथारला। बेगाव बेगाव फायबाय था। लामाया मारै जाखो? आयौ, बेलाहाय। फायबाव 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 फायजाबावो फायबाय था। जाबाय। बाय बाय।